बर'नि बानजायनायाव दिनै 47थि बोसोर आरो जखनथाइ नोंथाङा जाय थान्दै मेलाव गाहाय आलासि रायजो राजाफोरनो मा फोरमायनो? सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आवथायाव थानाय मोनसे गोख्रों दखरा आफाद बालिपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना बिथांमोननि 47थि थान्दै जखनथाइखौ सानसेनि हाबाफारि लानानै बिथांमोना खुंफैदोंमोन आरो थान्दै मेल लादों। बिथांमोना थान्दै मेलनि गेजेरजोंनो बे दखरा आफादनि आवथायाव मोन 84 बर' गामि दङ आरो बे गासै बर' गामिनि रायजो राजाखौ लानानै बिथांमोना सावरायदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि समाजारि बिथिङाव, सोलोंथाइ बिथिङाव, राजखान्थि बिथिङाव, गासै बिथिङाव जोंहा मावनांगौ खामानि थायो जोंहा आरो बे मोन 84 गामिनि रायजो राजाखौ लानानै फैबाय थानाय समाव बालिपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजानि जि जेंना बे जेंनाफोरखौ बोरै सुस्रांनो हायो बेफोर बायदिसिना बाथ्राखौ बिथांमोना सावरायदों आरो आंखौबो बिथांमोना लेंहरदोंमोन। फैनानै रायजो राजाजों सावरायबाय, मोजां मोनदों, गोजोननाय मोनदों। आं बिनि थाखाय बालिपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै बिबानगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावहरो। जिहेतु नैबे ओनसोलाव गोबां बावैसो बिटिआरआव सोसनजानाय मोनसे बे सोसन जाबाय दा बेयाव बेनि माखासे खामानि दङ मावनो गोनां जौगानाय खामानि बेफोरनि सायाव बायदि बिटिसि बयबो मिथिगौ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव मोनसे गोरोबथा जालांदों जायखौ बर'नि थामथि गोरोबथा बिटिआर सुक्ति होननानै बुङो आरो बे सुक्तिनि गेजेरजों जों माखासे दफा मोननो हादों आरो बे दफाफोरनि गेजेराव मोनसे दफा दङ जाय दफानि गेजेरजों बेयाव रोखा लिरनाय दङ जे थाखानाय बिटिसिआ बारायनानै सानजाहानि सनितपुर आरो बिश्वनाथनि जायफोर बर' गामि दङ, बर' ओनसोल दङ, बे गामिखौ बिटिआरआव सोनाय जागोन होननानै आरो बे लेखायैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सुक्तिनि मोनसे मैखोम सागानगिरि हिसाबै जोङो बिटिआर सुक्तिनि जायफोर दफा दङ बे दफाफोरखौ जोङो मावफुंनो थाखायनो जोङो भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जों नारसिनबाय थादों आरो बे लेखायैनो गोजोनथाव बाथ्रा सनितपुर आरो बिश्वनाथनिफ्राय मोन 60 गामिया हाबजेनबाय आरो जिखिनि आद्रा थानाय बर' गामि बेखौ जों थिसननो थाखायनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो भारतनि नखर बिफाननि मन्त्रि अमित शाह बिथांमोनजों सावरायबाय थादों आरो बिथांमोनाबो जोंनो मोनसे कमिटमेन्ट होदों, बाथ्रा होदों जे 2026 मायथाइनि गेजेरावनो बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ बिथांमोना मावफुंनो हागोन होननानै जों खोथा होदों आरो जोंनि थांखियाबो बेनो जे सनितपुर आरो बिश्वनाथनि जेफोर बर' गामि दङ बे बर' गामिया गासिबो बिटिआरआव हाबजोबनांगौ आरो जेसेबां फरेस्ट ओनसोलाव बर'फ्रा रायजो जानानै दङ बयबो मिथिगौ 2002 मायथाइयाव भारतआव मोनसे आयेन जादों। बे आयेननि गेजेरजों जायफोर ट्राइबेल जायफोरा हाग्रा ओनसोलावबो फरेस्ट ओनसोलावबो रायजो जानानै दङ बै ओनसोलफोरखौ हानि मोनथाय मोननांगौ होननानै 2002 मायथाइयाव भारत सरकारा मोनसे आयेन बानायदों आरो बे आयेनखौनो जों बिटिआरआव मोनसे दफा हिसाबै लाबोदों आरो बिनि गेजेरजों बे सनितपुर बिश्वनाथ आरो बे बालिपारा ओनसोलाव रायजो जानाय बर'फ्राबो जायफोरा फरेस्ट ओनसोलाव रायजो जानानै दङ बिथांमोना हानि मोनथायखौ मोननांगौ होननानै जोङो आसाम सरकारजों नारसिनबाय थादों आरो आसाम सरकाराव फारि फारि बिथांमोना हा होनायनि जि थांखि मोननांगौनि जि मोनथाय बेखौ बिथांमोना मावफुंलांगोन होननानै जोंनो खोथा होदों आरो जोंबो मोनागौ माने जाफुङागौ माने दुलाराय बर' फरायसा आफादा बे ओनसोलाव थानाय बर' रायजो राजानि जानानै जों अरायबो खामानि मावलांगोन। जिहेतु बिटिसिनि सिमना सोलिबाय थानाय सरकाराव थानाय हाग्रामा महिलारि बिथाङा जिथु बिटिआरनि खामानिखौ बिटिआर सुक्तिनि खामानिखौ मावा होनना बुंदों बेनि सोमोन्दैथ' जोङो अनेक बार बुंला आं दिनै मात्र मोनसे बाथ्रा बुंगोन। बिटिआर सुक्तिया जाहैबाय एबसु एनडिपिनि मोनब्रै हानजा इउबिपिअ इउनाइटेड बर्डार पिपल अर्गेनाइजेसन बे मोनथाम हानजा आरोबाव भारत सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव जानाय मोनसे गोरोबथा बिटिआर गोरोबथा आरो बेवहाय हाग्रामा महिलारियाबो बै सुक्तियाव सासे उइटनेस हिसाबै बिथाङा सागान होदों, साखि हिसाबै सागान होदों। बिथाङाबो संबिजितनि जि मोनसे सुक्ति जानाय बे सुक्तियाव बिथाङाबो बे सुक्तिया मोजां जादों होननानै बिथाङाबो बेवहाय सागान होदों। दिनै बिथाङा जुदि बिदि बुङोब्ला जुदि मावफुङा होननानै बुंदोंब्ला आं दिनै सानो जि 5000 जोंनि मुंख्लंफोर जाय बर' हारिनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जायफोर मुंख्लं जालांबाय बै मुंख्लंफोरखौ बिथाङा एक नम्बराव लाजि फोनांनाय जागोन आरो जायफोर जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथाव बर'फ्रा रायजो जानानै दङ जों मिथिगौ एबसुनि आन्दलनाव
सनितपुर जिल्लानिफ्रायनो गहपुरनिफ्राय 534 जोंनि बर' बिमा बिफाया मुंख्लं जादों। बै मुंख्लंमोनखौबो बिथांमोना हाग्रामा महिलायाव अब्ला बेवहाय बिथांमोनखौ लाजिफोनांनाय जागोन आरो बिथांमोना बै ओनसोलाव थानाय जिखिनि बर' बिजोंनि फरायसालिफोर दङ जायफोर दाय सरकारि जायाखै बिटिआरआव माखासे बर' बिजोंनि फरायसालिफ्रा दाबो सरकारि जायाखै अब्ला हाग्रामा महिलारिया बै बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सरकारि जाजानायखौ लुबैया नामा बर' बिजोंखौ थांना थानायखौ बिथाङा लुबैया नामा बे कार्बि आंलंनि बर'फोरा दाबो एसटि हिल्स ट्राइब मोनाखै बिथाङा जे सुक्ति खालामदों बिटिसि सुक्ति बे सुक्तिनि 8 नम्बर दफायाव लिरनाय दङमोन जे कार्बि आंलंनि बर'फोरनो एसटि हिल्स मोनथायखौ होनांगौ नाथाय बिथांनि सुक्तियावबो जाफुङाखिसै बे कार्बि आंलंनि बर'फोरा जे एसटि हिल्स मोननांगौ बेनि थाखाय बिटिआर सुक्तियावबो जों लाबोनानै फिन लाबोफिनदों जे एनिहाव बिथांमोना एसटि हिल्सखौ मोननांगौ दा बेनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों आरो आसाम सरकाराबो थाबैनो बिथांमोनखौ जि एसटि हिल्स होनायनि जि मोनथाय बेखौ होफुंनो थाखाय खामानि मावबाय थादों दा हाग्रामा महिलारिया बे कार्बि आंलंनि 50,000 बर'फोरखौ एसटि मोननायखौ बिथाङा लुबैनायानो जाया दा जोंनि मोनसे गिदिर कुइसन दा बिथाङा जुदि थारैनो बर' हारिखौ मोजां मोनोब्ला बर' हारिनि जेंनाखौ सुस्रांनो लुबैदोंब्ला गावखौनो दावहार होनानै बिथाङा जुदि फोरमायनो लुबैदोंब्ला बिथाङा सुक्तिखौ आखरे आखरे बिथाङा फालिनायाव जाफुंनायाव मदद होनांगोन आरो जुदि बिथाङा जुदि बिटिआर सुक्तिखौ मावफुङाब्ला दिनैनि तारिखाव जों बुंनांगोन जे हाग्रामा महिलारिया बर' हारिखौ मोजां मोना बर' हारिनि जौगानायखौ बिथाङा मावलाबो लुबैया जों बेखौसो बुंगोन माबायदि रेसपन्स जिहेतु भारत सरकार आरो आसाम सरकारनिफ्राय माबायदि रेसपन्स जिहेतु बिटिआर सुक्तिखौ मोजाङै मावफुंनांगौनियाव जिहेतु अलरेडि माबा बरनाबो जालांखांबाय माबायदि रेसपन्स जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जाबाय जों प्रेसार ग्रुप आरो बर' हारिनि जेंना आरो जायफोर जोंनि मावनांगौ खामानि बेफोरखौ मावफुंनो थाखायनो जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जादों दिनैसिम 52 बोसोर जाबाय आरो जायफोर सुक्ति जालांबाय बिएससिआनो होन बिटिसिआनो होन बिटिआरआनो होन गासिबो सुक्तिया बर' हारिखौ जौगाहोनाय बर' हारिनि समस्याफोरखौ जेंनाफोरखौ सुस्रांहोनाय आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो जेब्लासिम बर' हारिनि जेंनाया सुस्रांजाया बै समसिम बर' हारिनि रायजो राजानि जानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो जोङो सरकारा जिखिनि मावफुंनांगौ बे दाबि दावाखौ मावफुंनो थाखाय जोङो नारसिनलांगोन बिटिआर सुक्तिनि बेलायाव जिहेतु बेवहाय भारत सरकार आरो आसाम सरकार आरो जों मोनथाम हानजा जिहेतु मोनथाम हानजाजों मोननै सरकारा बेयाव सागान खालामदों बिथांमोनाबो दायित्व दङ भारत सरकाराबो दायित्व दङ आरो आसाम सरकाराबो दायित्व दङ आरो बिथांमोनाबो मावा होननानै बुङाखै बिथांमोना बुंदों 2022 मायथाइनि गेजेराव मावफुंगोन नाथाय एखमब्ला बिथांमोननि मावफुंनाया एसे लेट जायो आरो जेब्ला लेट जायो एसे स्ल' जायो अब्ला जोङो थाबैनो मावफुंनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादा जों धरनानि गेजेरजों बिथांमोनखौ जों नारसिनदों